ओइ आदा मेहेर, रथ' मा खालामनाय जादों बेलाय? आं बाज्रुमगोनानो दैमु फंबाय, आं थैसिगोनानो। आंखौ बादा दाहो, आं थांनानै थानो गोसो गैला। हा मानोथो थैलाबायनो नागिरखो नोंलाय आदा? माबालै दैमु, रिमुलनि हाबायाव सासे सिख्लाखौ फसायनानै प्रप'ज खालामदोंमोन आङो। नाथाय सिख्लाया आंखौ रेजेक्टसो खालामबाय आरो आंखौ बखिबावबायसो मानसिफोरनि सिगाङावनो। आं दा मा खालामबावनो? इउटुबाव माबोरै मोखां दिन्थिनो हाबावनो? एसेबां लासिं सिं खालामजानानै आं थैनायानो साबसिन जासिगोन। बिदि नङालै आदा मेहेर, नों दारिखौ गोलाव लाथारो नालाय, बेखायसो सिख्लाया गिनानै एक्सेप्ट खालामाखै खोमा। नों नोंनि दारिखौ सिनना लाजोबलाय, अब्लाना गार्लफ्रेन्ड मोनगोन ना मोना नुगोन नों। नांगौबा थैनानै थांगोन, अब्लाबो आं आंनि दारिखौ सिननानै लानो हानाय नङालै दैमु फंबाय। बिदिबालाय नोंनि गोसोसैलै आदा, बाजुमना थैयो ना मायो आं जेबो बुंनो रोंला। आंनि खोथाखौनो मानिखायाबालाय। मेडियानि मानसिफोरखौल' लिंहरनानै दोनखादोब्रा नों दैमु फंबाय, नङाबा आंनि इउटुब भिडिअ नायग्राफ्रा आन्दायगोन ना बे मेहेरा मानो भिडिअ आपल'ड होथाराखैब्रा होननानै। हाबाब, सिगां बाजुमनानै थैग्रोदोब्रा आदा, बेनिफ्राय आं निउस चेनेलफोरखौ कल खालामनानै लिंहरजोबनोसै। नों थगायबालाय आंहा थैनायनि मा लाब जानांगौ जाखो? रावजोंबो मोनथिजायाबा। थगायालै। थगायगोनदां। थगाया होनखाबायना। फाग्ला खर'आ बावदोंसो आंनाबो। आंहा रिमुलनि हाबायाव भिडिअ खालामनाय मोनसे दंबावोमोनलै दैमु, आपल'ड खालामनो मोनाखै। आपल'ड खालामहैग्रोनांसिगोन, नांगौबा गाबोन फैनानै थैफैफिननोसां। थैनो हाखाया, आंखौसो बेखार टाइम पास लाखिबाय नों, मालाय भिडिअ खालामनांगौखौनो। दिनैनो थैगौमोनब्रा दैमु फंबाय, आंहा भिडिअ बानायनाया लस जायोना आपल'ड खालामाबा। ओरैनो बेसेबा खस्थ' खालामनासो भिडिअ शुट खालामदोंमोन आङो। दे थांदो, गाबोनल' थाब फैनानै बाज्रुमना थैफैदो। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।